नायोब्लाथ' गोब्राब दङ गोरोबलायनायाव मानो होनना बुङोब्ला 22 केन्डिडेटखौ जुदि फोसावखाबायब्ला दा बेखौ इउपिपिएल हानजाया मानिनानै लानो हागोन ना हाया बिपिएफ नो हगारनानै होनो हागोन ना हाया आरो बिपिएफ आ खौसेथिनि खाथिराव बे 22 माने केन्डिडेटनि गेजेराव साफा सानै सोरखौबा बोखांनानै लाफिननो हागोन ना हाया बे गिबि सावरायनांगौनि बाथ्रा फैगोन आरो आं सानो गोरोबलायनायाव एथ' गिदिर बाथ्रा नङा गोरोबनायाव सेक्रिफाइस नांगौ दा बयबो गावबा गावखौ जुदि सेक्रिफाइस खालामलायोब्ला थारैनो गोरोबनो हायो आरो गोरोबलायनो हायोब्लाथ' खौसेयानो गोहो नङा होमबा सबखौनो खालामनो हायो नाथाय मोगथाङाव राजखान्थि सुबुं आरो राजखान्थि हानजाया बेसेबां गावखौनो गाव माने त्याग खालामनो हायो बे जोबोद गिदिर बाथ्रा ओंखायनो थेवबाबो नाजादों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ लानानै खामानि मावो आरो बेखायनो राजखान्थि नोजोरजोंबो बिथांमोनहा लुबैदों जे राजखान्थियारि भाबैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय थोंजोङै बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों थाफानानै बा बबेबा मोनसे राजखान्थि हानजाखौ माने गावसिनि मथे खामानि मावहोनो हानाय बायदियै बिथांमोनहा नाजागासिनो दं जुदिअ बे मोनसे राजखान्थियारि नङै हानजा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नन पलिटिकल अर्गेनाइजेशन अदेबानि बिथांमोना माखासे हारिनि माने नोजोरखौ लाखिनानै इसुनि नोजोरखौ लाखिनानै लुबैदों जे राजखान्थियारि भाबैबो जाहाथे बिथांमोना खामानि मावनो हायो दा खोथाया जाहैबाय राजखान्थि हानजायाव थानाय मानसिफ्रा गावस्रानानै दं बे गावस्रानाया गोबां खारन थायो आदर्शनिबो खारन थायो खामानि मावनायनि सुजुग सुबिदा मोननाय मोनैबो थायो गावबागाव माने रायजोनि प्रतिनिधि जानो लुबैनाय बिनिबो मोनसे सिमां थायो दा बे सिमांखौथ' सोरबा बबेबा नङा बबेबा लेभेलाव माने त्याग खालाम नागारलायनांगोन होमब्लासो जोङो गोरोबलायनो हागोन आरो मा दा ओंखायनो नाजादों मोजां बाथ्रा आरो गोरोबनो हायोबा खोब मोजां राजखान्थियाव आं सानो जायफ्रा पदक्षेप लादों गाज्रि नङा अदेबानि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनायाव गोबां बेबायदि गोब्राब माबा फैगोन दा बेखौ बेसेबां कनभिन्स खालामनो हायो